हेलो गाइस बयखौबो आंनि गोदान मोनसे भिडिअ बयखौबो बरायबाय माने सालाखाथियाव आरोखि बेहाय फल सिलिं बानायहैगोन बोरै बोरै बानायो डिजाइना बोरै बोरै देखायलांनो नाजागोन नोंथांमोनाबो थ'बाय थादो आरो सोरबाफोर बानायनोबा कमेन्ट खालामबानो जाबाय सोरबाफोर बानायनांगौ दंबा बिदिबा नायफालांदो ना चलो एंगेलखौ बोख्लायखांजोब्बाय जेराव बिनि उनाव एन्टार लागायनांगौ एन्टार जेरै एन्टार लागायग्रोनानै सेक्सन लागायनांगौ नायलांबाय थाफादो होमबा ना चलो मानसिखौ सिनायहोनांगौ बिथांमोना क'क्राझार आदाबारिनि सोरनोबा नांगौबा बिराद बरिया बरिया फल सिलिं बानायो आंनाव खबर ला मा डिजाइन नांगौ मोनगोन गोदान गोदान डिजाइननि बिथांमोना बिराद बरिया बरिया बानायो आरो कमप्लिट जाबा नुबावगोन नुलांबाय थागोन स्ट्राक्चारा जोब्बाय एबाराव बिनि उनावहाय जागोन बट मारिखांनायनि उनाव बट मारिनायनि फारि कमप्लिट जाबाय स्ट्राक्चारा बे जाहैबाय सेक्सन बेयावहाय बट लागायगोन एबाराव बेहाय बट होनांसिगौ बे जाहैबाय इन्टार सेक्सननि गोजौआव आरो नैबे जाहैबाय एंगेल बेखौ बोख्लायनांगौ नालाय बोख्लायबाय एन्टार होबाय बिनि उनाव सेक्सन लगायबाय कमप्लिट जाबाय बियो बेनिफ्राय नैबे पेरामिटार बेजों ट्रे जागोन ट्रे बानायगोन डिजाइननि बियो नालाय सिलिं बानायग्रा मानसि खावथं थं थायो जाथारबायानो गाबोन बट लागायनो मोनसिगोन नुबाय सिलिं बारसोग्राया बुकडाउन होलायबाव डिजाइना जाहांबाय पांखानि डिजाइन समायहांबाय जइन होबाय जइन फिटिं मारिदों जइनखौ
राउन्डखौ लागायसिगोन एबार फांखानि राउन्डखौ लागायबाय समायहांबाय नांलालै स्क्रुजों गाव डाइरेक्ट बिसेस बार दं माबाना एसएलएसना 10 तारिखआव फैसा माला लाहैयो नायगासिनो कमप्लिट जाबाय डिजाइना फिटिंगासिनो डिजाइना माबायदि नुदों लोगोफोर कमेन्ट खालाम WhatsApp चैनल में आप लोग एबार फिटिं आरो पेन्टिंनि खामानिल'सै आरोना फिटिं पेन्टिं कमप्लिट जाबाय दिनै
फांखा डिजाइनखौ माबायदि नुदों कमेन्ट खालाम लोगोफोर। Halo. Skop बायदिसिना Oh. Salah hati. Đấy, chu. Itu đây. Đấy, ba rồi.คนที่มาใจเนี่ยเจ๊फांखानिया रावना पेन्टिं मारिबा मोजां मोनसिगोन फुटिं मारिबाथाय फुटिं आरो पेन्टिंनि खामानि एबार फाइनाल जाबाय बे फांखानि डिजाइना एबार बै साइडआव दंबावो एबार नैबेयाव ओमफ्राय नैबे आर्निं दंबावो गल बे खनानियाव सिलिंआ कमप्लिट जाबाय डिजाइना एबार फुटिं आरो पेन्टिंनि खामानि लोगोफोर सेम आं फसायनाय बायदि जाबाय आरोना आं बिराद गोजोननाय मोनबाय लोगोफोर सोर सोर फसायदों सोर सोर फसायाखै कमेन्टआव लिरना हो आरोना